खुलुमबाय। आंनि मुङा धरेना सोरांबाथि बर', जिल्ला सनितपुर। दुलाराय बाथौ गौथुमनि थामथि बेंखन बादायलायनाय हाबाफारिखौ दैदेनलांनो हानाय गासै दैदेनगिरि सार नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दायो गावनो सुजुनानै फरायथिनाय आयदाखौ फरायनो थाखाय आखायाव लादों। बे आयदानि मुङानो जादों बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। गोदो गोदाय आजौ आजैमोननिफ्राय सोलिबोबाय थानाय धोरोमानो जादों बाथौ धोरोम। बर' हारिनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय गासिबो बिथिङाव गोदोनिफ्रायनो बर' हारिया बाथौ धोरोमखौ फुंखा हिसाबै हारिनि सोदोमस्रिखौ दावगाहोबोदों। मानोना जों जिबि महरै थांना थानो गाहायै मोनबा फुंखा बेसादनि गोनांथि। बेफोर जाबाय हा, दै, बार, अर, अखोरां। बे मोनबानि बबेबा मोनसेखौ नागारनानै बे बुहुमाव रावबो गोथां जिबि महरै दान्दिसेबो थांनानै थानो हाया। बेयो अराय सैथोखा। जिउखौ फोथांनानै लाखिनो, फेहेरनो, फोगोमनो बे मोनबा गुदि बेसादानो फुंखा जानानै दं। बेखौ सोरजिग्रा सोरबा जों नुनो मोनै गोहो गोरा इसोर थारैनो दं। बेखौ लानानैनो सोदोमस्रिनि जागायजेन्नायनिफ्रायनो जारिमिनाव नुनो मोनो जों बर'फ्रा मोनबा गोहोनि दागिरि नुवाथारि बोराइ बाथौखौ सिबिबोदों। मोनसे हारि हिसाबै थांना थानो थाखाय बे हारिनो नांगौ राव, हारिमु, धोरोम आरो आसारखान्थि। बे नांनायमानि गासैबो जों बर' हारि हिसाबै बाथौ धोरोमावनो बेरखांजोबो। आजौ आजैमोननि रायजो जाजेनबोनाय समनिफ्रायनो बर'फोरा मिथिंगानि बायदि दाउ गाबनायजों गोदै मेथाइ खनदोंमोन, सिफुं सुदोंमोन, अखानि खोरोमनायजों खाम दामदोंमोन, दावमा दावसानि बिरग्लांनायजों बागुरुम्बा मोसाग्लांनो रोंदोंमोन, जोनोम जागोदान गथ'खौ औवानि खाथि मालाजों नारि हास'नो रोंदोंमोन, जुलि खुंनो, गोथैखौ बावनाय थिनायनि गेजेरजों फबनो सावनो रोंदोंमोन। होमब्ला बै समनिफ्रायनो गासैबो आसार खान्थि, राव, हारिमु, धोरोमा सोदोमस्रियाव बिथा महरै जायगा मोनबोदोंमोन। बै समनि सोलिनाय, साननाय, मावनाय, सिबिनाय, समाजारि आखुथाइ बैफोर गासैबो सोदोमस्रिनि मोनफा मोनफा बाहागो हिसाबै जारिमिनाव रोखायै बेरखाङो। नुवाथारि बोराइ बाथौनि सोरजिनायाव हाबनानै दङ। बे सोरजिफोरनि गुबै फोरमायथि गियानखौ लानानैनो मानसि महरै गावखौ सोलिनायाव गोबां बिहोमा बुथुमनानै लानो हायो। दिनैनि मनग्लाबनाय मुगायावबो बाथौ धोरोमानोदि बर'नि गुदि धोरोम बेखौ साफ्रोमबो गोरों गोरा मेलेमजिबिफोरा मोजाङै मिन्थियो। गोनोखोनि सानस्रिया बिजिरनाय बायदिब्ला जों बर'नि सिबिनाय बे धोरोमनि गुबै ओंथिया थांना थानाय गासैबो जिबिनि गुबै फुंखा बेखौ फोरमान होनाया आथिखालनि सोदोमस्रिनि इयुन जारिमिनाव बिथा महरै जायगा आवग्रिनानै थागोन। बेनिखायनो बे सैथो धोरोमखौ अरायसम फोथांनानै बुहुमाव गोसारहोना लाखिनाया साफ्रोमबो बर' सुबुं फोलेरनि गिलिर बिबान दं। गोजोन्थों।